गोजामसिन हारिफोरनि गेजेराव बर' हारियाबो मोनसे हारि। जाय बाथ्राखौ बुंदों बिथां रनजित बसुमतारी, थामहिनबा दानि इएम बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। स' बिथांनि सोमोन्दै जों नोंथांमोना गासिबो मिथिजोबखागौ। फैदो जों बिथाङा मा बुंदों आरो बहाय बुंदों आरो मानो बुंदों आरो माबे समाव बुंदों बेखौ जों मोजाङै डिटेल्सै मिथिनो नाजानो। स' आं जाबाय नरेन गेरगारारि, नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ गोसो गोरबोनिफ्राय बावहरग्रोनाय जाबाय। स' नोंथांमोननो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। बे समाव नोंथांमोननि सिगाङाव आं होनो नागिरदों मोनसे आपडेट, लेटेस्ट आपडेट, आरो बे आपडेटआनो जाहैबाय गोदान दिल्लीयाव जाबाय थानाय जि बड'लेण्ड महत्सब आरो बे बड'लेण्ड महत्सबआव बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बायदिसिना बाथ्राजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिदों आरो जोंनि बर' हारियाबो गोजाम हारि होननानै बिथाङा बुंदों आरो बे गोजाम हारि बुंनायाव आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बे गोजाम हारि बुंनायजों लोगोसे मा बुंबावदों फै जों आबुङै मिथिनानै बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदों। गोजामसिन हारिनि गेजेराव बर' हारियाव मोनसे हारि, नाथाय मोनसे समाव थामथि गोहोनि नासयनायाव जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ खोमाहां जाबायमोन। बर' थुनलाइ आफादनि जोनोम जानायजों लोगोसे दिनैनि बर'नि बिथाखौ गोजौआव बोखोनाया जोंनि थाखाय बाख्नायथावना मोनसे हाबाफारि आरो बेखौनो जों दिनै खुंफुंनायनि थांखिजों दिल्लीबासिनो मिथिहोनाय लोगो दुलाराय भारतनि मानसिफोरनो मिथिहोनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ बेवहाय दिल्लीयाव लानाय जादों। साफ्रोमबो मानसिया गोथार मोनफा मोनफा हाबाफारिखौ मोननाया गोरलै नङा। आंबो सानो आं सासे खाफाल गोनां मानसि होननानै, जायनि जाहोनाव 73थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान गेदेर सानखौ फालिनायाव दिनै आंबो गेदेमा बिथांमोनजों रायजो राजा नोंथांमोनजों बाहागो लानो मोनदों आरो नोंथांनि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो दुलाराय बर' हारिनिसिम मेसेज मोनसे होनो नागिरदों। बर' हारिया नंगौ गोजामसिन हारिनि गेजेराव बर' हारियाव मोनसे हारि, नाथाय मोनसे समाव थामथि गोहोनि नासयनायाव जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ खोमाहां जाबायमोन। नाथाय दिनैनिफ्राय 73 बोसोरनि सिगां बर' थुनलाइ आफादनि जोनोम जानायजों लोगोसे दिनैनि बर'नि बिथाखौ गोजौआव बोखोनाया जोंनि थाखाय बाख्नायथावना मोनसे हाबाफारि आरो बेखौनो जों दिनै खुंफुंनायनि थांखिजों दिल्लीबासिनो मिथिहोनाय लोगो दुलाराय भारतनि मानसिफोरनो मिथिहोनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ बेवहाय दिल्लीयाव लानाय जादों। सोरनोखौ जों नुनो मोनो दानि रुलिं पार्टिया बेनिफ्राय मा बुंनो सानो अनला ओंख्रि नारजि ओंख्रि गोबां माने सिनायथि होनो हाबाय। जायखिजाया मावनांगौआ बेल' नङा। मोनसे हारिया जुगामि मोनसे गोथां हारि हिसाबै थांना थानोब्ला गोबां मावनांगौ दङ। नोंथाङा दा नागार आं दा नागार बे खामानिखौ जों मावलायनांगोन। राव हारिमु थुनलाइ सिबिनायावहाय राजखान्थिनि बाथ्रा फैनो नाङा। जोङो जोंनि दायथ'खौ मावदों। मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जा खामानि मावनांगौ बेखौ मावदों। उनाव उन जोलैया जायफ्रा फैगोन बिथांमोनाबो मावलांगोन बेफोरबायदि आसा जोंहा भरसा दङ। जिहेतु गोलाव लामा हान्था सुरनो नागिरदों दिल्ली बायदि रायजोआव माबोरै नागिरदों? बेनो बर' हारिया बेसेबां गिदिर हारि, बर' हारिया माबोरै आब्रुथि गोनां, बेसेबां आब्रुथि गोनां हारि, बेखौ सिनायथि होनोनो दिनै दिल्लीयाव जोङो हान्जा सुरनायनि हाबाफारि लादों।